लोगोफोर खुलुमबाय इरिना सरगारि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गरमनि थाखाय इदि भिडिअ बनायनो हायाखैमोन दिनै आङो दिनैनि भिडिअनि जाबाय दिनाव जों मा जायो बेखौ जों शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय था जोङो इभिनिंआव मा जायो बेखौ शेयार खालामनो नागिरदों थाइजौ थाइनै लाबोदो ओमफ्राय आपेल थाइनै ओमफ्राय चाना जों मोनायाव आं माने मोनायाव खाम जायाखै नालाय बेखौनो जाना थायो नालाय इभिनिंआव मा जायो बेखौसो जों शेयार खालामनांगोन बिदिब्ला नायलांदो जों हानसिगोन दायो जों थाइजौखौ इयाव सुनानै हाना लानोसै जों दायो इखौ बिगुर लेबखांबाय ओमफ्राय इदि हाना लानोसै आरो सिथा सिथा जों दायो आपेलखौ हाना लानोसै जोंहा बाबानि दुकाननिनो थाइजौआबो आपेलाबो जाना नायनोसै माबायदि दायो जाबाय रेडी थाइजौ आपेल मिक्सचर जाना दावदै दैसे दै बेयो जोंहा फंबाया दाखालि बार्थडेआव गिफ्ट होनाया दै लोंना लानोसै आं दायो थाइजौखौ जाना नायनोसै माबायदि जोंहा बाबानि थाइजौ जोंहा बाबाया फाननाय बिराद गोदै बिराद गोदैथार केमेरामेना जानो लुगैदों आरो हमनो बाबाय आपेलखौ जाना नायनोसै लुगै जोंहा बाबानि दुकान खाथियावनो फानो चानाखौ बिराद गोथाव केमेरामेना थानो हाला मोनसे थाइजौआ बिराद गोदै जोंनि गामिनि जुदि सोरबा बे भिडिअखौ नायबाय थादो जोंहा बाबानि थाइजौखौ बायनानै जायथां बिराद गोदैखा दिनैनि भिडिअ एसेनोसै नायनानै जुदि मोजां मोनो लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम आरो आंनि चेनेलखौ बिदिनो सापर्ट खालामबाय थानो अननानै आङो बेखौ जाबाय थानोसै दायो बाय बाय